राजानि अनसायनाय आरो बिजिरगिरिफोरनि नोजोरावबो नोंथांमोना अनसायनाय मोनदों बे समाव नोंथाङा माबायदि सेटिसफाइ? आङो माने बुंनोनो रावानो गैला आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि गोरबोनिफ्राय गोसोनिफ्राय आङो माने जुरि मेम्बार्स आरो बिथांमोननिसिम जोबोद साबायखर बावो जे आङो बे माने एवार्डखौ मोननो हादों नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि बिजिरनायाव आरो बे आंनि फार्स्ट एवार्ड बुंनो थाङोबा आङो 2005निफ्राय ओरैनो आं 2004निफ्राय ओंखारदों नाथाय आंनि फार्स्ट मुभिया 2005आवमोन ओमफ्राय बहुद बोसोरनि उनाव दिनै आंनि बे फार्स्ट मुभि फार्स्ट डिरेक्सन खालामनायजों लोगोसे दा आङो बे माने बेस्ट एक्ट्रेस हिसाबै आरो बेस्ट मुभि हिसाबै आङो बे मुभिखौ माने एवार्ड मोननो हादों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच वान्स मर। नोंथांमोना बेसेबांसो खरसा खालामदोंमोन बे फिल्मनि? बेयावना बेखौथ' प्रडिउसारासो एसे मिन्थिसिगोन आं बारा मोजाङै मिन्थिजोबा फाइनान्सियेल माबाफोरखौहाय। ओरैनो बेबायदि बान्था मोनगोन होननानै फोथायनाय दंखायोमोन नामा? फोथायनाया माखासे माबायाव आङो एसे आसा थादोंमोन नाथाय अबेबा आनएक्सपेक्टेडआवबो मोनबाय आरोना बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच। आरो जायफोर आंनि आंगोनिनो जायफोर नमिनियाव मोनदों आरो जायफोर माने बयनिसिमबो आङो कंग्रेचुलेसन्स बावो। सावथुन ओंखारजेननायाव रायजोफोरा माबायदि अनसायदोंमोन नायनाय समाव? बयबो माने साइलेन्स सिरियास बयबो माने ओरैबायदि सिरि जाजोबदोंना जोङो जेला प्रिमियाराव थांदों आरो मोनसे श'आव थांबावदोंमोन माने बयबो माने ओंखारलाङाखै आरोना सिरि जानानै नायजोबदों बे मुभिखौ।